रायजोफोर नैबे आंनि बिब'नि फिसालाया एक्सिडेन्ट जादों मैया कलेजाव थांनायाव लामायाव कलेजनिफ्राय फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों बिराद गिदिर हालाव माबायाव गोलैनानै दं बिराद गिदिर दा खर' ब्रेनाव माबानानै नांनानै दं दा बेखौ अपारेसन खालामनांगौ गाबोन बानायनांगौ होनदोंमोन दा जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं अननानै आइ आफा रायजो राजाफ्रा अननानै एसे सायज हरबा मोजां जागोन नामा एक्सिडेन्ट जादोंमोन मैया कलेजाव थांनायाव दा गथ'आबो सासे फिसाजोआबो बेमाराव गोलैनानै दङ दा बिनिखायनो रायजोफोरनिफ्राय एसे थाखा फैसा लुबैदोंमोन आङो दा आंहा जेबो राहा गैला सिगांनिफ्रायनो गारनांगौ गारबाय सासे गथ'नि बेमाराव दा फिसालायाबो जाबावबाय जेबो राहा गैला आंहा फारसेथिं न' बेनिखायनो दा बांबो गैया रायजोफोरनिफ्राय एसे लुबैदोंमोन आङो अननानै हरदो रायजोफोर। खुलुमबाय लोगोफोर आरो मोनसे भिडिअ फिसा लानानै फैलायबाय आङो नोंथांमोननिसिम नोंथांमोनहा एसे सिगां फिसा मोनसे क्लिप भिडिअ नुबाय जानो हागौ ओमफ्राय आंनि बुंनो नागिरनायानो जाहैबाय आङो ससियेल मिडियायावहाय बे भिडिअखौ नुनाय जादों बिनिखायनो आंबो आंनि इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायहरनो होननानै लाबोनाय जादों आरो ओमफ्राय माने मोनसे न'खराव मालाबा बिदिनो जायो माने थाखा फैसानि गोनांथिनि थाखाय जोङो मालाबा हाख'वा जायो बिनिखायनो अनसायनायखौ नांगौ जायो आरोना हेल्प गुबुननि हेल्प बिनिखायनो आंबो आंनि इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननिसिम हेल्प बिबाय बिथांमोननि न'खरनि थाखायहाय ओमफ्राय आंबो जाखिनि हायो आंबो अनसायहरबाय आरो गासिबखौबोथ' आंबो अनसायनो हाया नालाय बेखायनो आंबो नुबाय नालाय इउटुबावहाय बा ससियेल मिडियायाव बेखायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामसै होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय ओमफ्राय आंनावथ' जेबो रिकुवेस्ट फैयाखै नोंथाङा बे भिडिअखौ हगार बा जोंनि थाखाय हेल्प खालाम बिदि नङा जास्ट आंनि गोसोआ थिननायखाय आंनि इउटुबनि गेजेरजों लाबोनानै होबाय आरो आङो होमबा नोंथांमोनहा अनसायहरदो जाखिनि हायो जा हायो आं भिडिअआवहाय स्क्रिनाव होनाय दंखायो बेंकनि डिटेल्स जिपेबो हरनो हागोन आरो एकाउन्ट नाम्बारखौ थुनानैबो हरनो हागोन आरो स' जा हायो हेल्प खालामहरबानो जाबाय बर'जों बर' न'खर गंसेनिनो मानसिथ' बेखायनो आरो मोनसे खोथाबाव लोगोफोर आंनि बिलोगो माने नेमखान्थिजों खानानै लानाय बिलोगो आरोना गोदो उन्दै समावहाय जेला आङो स्कुलाव फरायदोंमोन जों सानैजों बिलोगो खादोंमोन बे लोगोनिनो असे बिब' आब'आ आरोना बिनि हासबेन्डआ एक्सिडेन्ट जानानै मैया गैला आरो स' बिनिनो बिराद बोरैबा मोनदों आंबो ओमफ्रायहाय बारा जेबो आङो खौरांखौ सोंहरनो हायासै मानो होनबा जोबोद दुखुआव दं नालाय दा ए टु जेडबो सोंनो हाया दा आंबो थांनो हाया क'क्राझारनि आरो क'क्राझार तिनालि गामिया मामोनथाय माने आंबो नुवाखै आरो हाबा जानाया बावाखैमोन 3 मान्थल' जादोंमोन 3 मान्थनि गेजेरावनो बाट बिनि दाय नङामोन आरोना माखासे मानसिफ्रासो माने फैबाय थानाय समावहाय बे स्कुटिजों फैदोंमोननो गुमैया ओमफ्रायहाय माखासे एल्ट' गारिया सौख्लायदों ना मादों बिदि होनदों आरो माबायाव नुदों आङो इउटुबावनो नुदों आङो मामोनलाय बर' इनफरमेसन इउटुबारा सासे होदोंमोन नालाय ओमफ्राय आङो बे पिक्सारखौ नुनायखाय ओमफ्राय आंथ' सिनायखायो बेथ' गुमैसो साननानै उनावहाय लोगोनाव सोंहरबाय आरो आं इउटुबाव बिदि नुदों होननानै ओमफ्राय सोंहरनानैहाय आं बिनि मिथिखादोंमोन सानसे सिगां ओमफ्रायहाय नुनायखाय आङो सोंहरबावबाय आरो मारै जायामोन बाट आङो बारा मोजांहाय जेनेबा सोंहरस्लाबनो हायासै मानो होनबा दा एसे खाथियाव दंमोनदां आबौआ ओमफ्राय दा रायज्लायजोबनो मोजाङै मोनजोबासै बेखायनो बोरैबा मोनदों आरो 3 मान्थल' जादोंमोन हाबायानो जायखिया गुमैया सोरगोआवहाय आलो गोजोन थानो मोनथोंसै बेनो गुमैनिसिम आर'ज खालामगोन आङो आफा इसोरनिसिम आरो आब'आबो फैबाय थानाय समावहाय बेबो मोजाङैनो मोजां थाथों आरो गावनि जिउआवहाय आवगायनो हाथों गोसोखौ लोरबां दाजाथों बेबो आब'आ बेनो आरो ओमफ्राय लोगोफोर दा माने आङो गिर्जायाव थांनो नागिरदों गिर्जानि रेडि जादों महिला गिर्जा जागासिनो नालाय जोंना बेखायनो दा रेडि आङो ओमफ्राय आयेनाबो रेडियानो जाखाबाय माया थांग्रोबाय आरो दिनै माने मानि गिर्जा सालायनाय बेखायनो आंबो थांबाय थानोसै आरो स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगासिनो स' बाय बाय